आरो मानसिफ्रा नुबाथाय थारमाने बेखौ बर'फोरा हरदों होननानै सानगोन जोंनि ओरैनि बर' मानसि नुबाथाय मिहौइन आन मुद्वान बर' हौइन आन पेगननि आद्रि जों हरनो जेबो गैया बेखौल' जों हरनो हागोन Kurang mana kan ni loa masih lagi kan arunai tu kan kita ni गांनि दंबावोबाथाय जोङो जोंनि मेडाम आरो सारखौ फैफानो खावलायबाय मेडाम ले सार जोंनि मिशनारि सानैबो फै मावनो हायै kan petai ini बिथांमोना गोबां खस्थ'खौ खालामनानै फैबाय जोंबोथ' रायज्लायनो लुगैयोमोन खिन्थु बुंनो हाया रायज्लायनो लुगैयो हमेशा जोंनि बिबानगिरिखौ खिथाना होदो बिबानगिरिफोरखौ खिथानानै बावगोनलै बिदि जानाया आंनि बायदिजों रावबो रायज्लायनो हाला बिथां जोङो सानसे